खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बिजेपिआ समाजनि मोनफ्रोमबो थाखोनि सायाव अन्याय खालामदों। गौरब गगৈ। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि गौरब गगैनि साननैनि उदालगुरि दावबायनायनि जोबथा सान। कंग्रेसनि आफादगिरिया साननि फुङाव उदालगुरि श्रीमन्त शंकरदेव सत्रआव सौफैदोंमोन। बिथाङा सत्र मावख'गिरिफोरजों लोगो जायो आरो सत्रनि खौरां लायो। बेनि उनाव बिथाङा थोंजोङै उदालगुरिनि हर'पुराव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव थाङो। कंग्रेसनि आफादगिरि गगैया बड'फानि मुसुखानि सिगाङाव बिबार बावो। बेनि उनाव गोबां गुबुन हाबाफारिनि जोबनायाव गौरब गगैया उदालगुरि बिष्णु राभा कृषक संघनि नब्लाङाव खुंजानाय मावथिफोरनि जथुम्मायाव सौफैदोंमोन। मावथिफोरनि जथुमाव कंग्रेस मावथिफोरनि अनजिमाया जोबोद बाङाइमोन। नुजाथिनाय कंग्रेस मावथिफोरनो गावनि बिबुंथिनि जोबनायाव गौरब गगैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बिबुंथि होदोंमोन। सुबुंफोरा बिटिआर बिसायख'थियाव मोनसे गुबुन राहा लुबैयो। रायजो राजाफोरा मिथिनो मोन्दों दि इउपिपिएल बिपिएफनि रिमट कन्ट्रलआ हिमन्त बिश्व शर्मानि आखायाव। दिनैसिम हिमन्त बिश्व शर्माया दागो गोनां मन्थ्रिफोरखौ रैखाथि होगासिनो दं। जेब्लानो खौरांगिरिफोरा गिबि मन्थ्रिनाव बिथांनि मन्थ्रिनि कलंकनि सोमोन्दै सोङो, गिबि मन्थ्रिया रैखाथि होबोगासिनो दं। बेयो मोसौ सिखाव फालांगि एबा 200 कौटि रांनि राजमहल लुनायाव लोब्बा दं एबा जुदि सोरबा आयेन बेरेखायै बागान एबा हा लादोंब्ला बियो रैखाथि होबोगासिनो दं। जायनि जाहोनाव सुबुंफोरा कंग्रेस दोलोखौ गुबुन मोनसे महरै गनायना लानो सायख'दों। सिफायनायनि सोमोन्दै खौरांगिरिफोरनि मोनसे सोंथिनि फिननायाव गगैया बुङो, बिसोरो बे सैथोथिखौ नायबिजिरा दि मन्थ्रिफोरा एखे सानावनो गोबां हा लादों। बुलडजारफोरा निखावरि सुबुंफोरनि सायाव खारगोन, नाथाय बिजेपिआ राजखान्थिगिरिफोरखौ हा दखल खालामनो उदां आखाइ होदों। दिनै बिजेपिनि दैदेनगिरि पार्टीनि दैदेनगिरिफोराबो बिजिआरनि हाखौ सेख'नानै लाबाय। बिजेपिआ हा लुथिनाय, रां लुथिनाय, मोसौ लुथिनाय बायदि बायदिनि दरजाखौ खेवना दोनदों। बिजेपिआ अदानि अंबानीनो 40,000 बिगा हा होदों, नाथाय बिटिआर ओनसोलाव साबेसे सुबुंफोरनो हा पाट्टा होनो हादों? बिजेपिआ बयखौबो अननाय खालामदों। गोजौ आसामाव किलनजिया सुबुंफोरनि फोथाराव बुलडजार सालायनाय जायो। नामुनिया आहमाव धोरोमारि बाङाइ सुबुं अनजिमाफोरखौ होखारहरगासिनो दं। समाजनि मोनफ्रोमबो थाखोनि सायाव अन्याय खालामनाय जादों। बेबादिनो खौरांगिरिफोरनि सायाव सम सम बिबुंथिनि फिननाय होनानै गगैया बुंदोंमोन, बिसोरो गावसोरखौ गोजौनि सुबुंफोर बायदि सानो। खौरांगिरिफोरजों रायज्लायाजासे बिगोमाजों रायज्लाय। गगैया बुंदोंमोन दि खौरांगिरिफोराबो दिनै गावसोरनि रैखाथिखौ लानानै जिंगासिदों। दावबायनाय समाव कंग्रेसनि दैदेनगिरि रसलिना तिर्की, जिल्ला कंग्रेसनि आफादगिरि धनेश्वर बर', रायजो कंग्रेस नायदिंगिरि रिलन मुसाहारि, लाइमोन कंग्रेसनि रायजोआरि नेहाथारि नीलिमय दासदिप आरो गोबां कंग्रेस मावथिफोरा नुजाथिदोंमोन। नैथि खौराङाव दङ हिमन्त बिश्व शर्मानि 50,000 राङारि अनसुंथाइआ कक्राझारनि सासे बैसोगोरा आइजोनि थाखाय रंजानायनि मोदै लाबोदों। मोनसे गोसो बोनो हानाय आव-फावआव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया समबारखालि कक्राझारनि ग्रिनफिल्डआव बिजेपिनि मोनसे रेलियाव सासे बैसो जानाय आइजोनो 50,000 रांनि राङारि हेफाजाब होदों। रिपर्टनि बायदियैब्ला शान्तिनगरनि डली रानी देवी मुंनि आइजोआ मोनसे पार्टीनि मावथिफोरनि मेलाव गिबि मन्थ्रिनि खाथियाव थांदोंमोन आरो गुरैयै बिथांनि मददखौ खावलायदोंमोन। बिथांनि खावलायनायजों गोसो गुदुं जानानै डक्टर शर्माया गोख्रै हेफाजाब होनो खोथा होदोंमोन। गावनि समायखिराखौ लाखिनानै गुवाहाटी थांनायनि सिगां गिबि मन्थ्रिया 50,000 रांनि मोनसे चेकआव सागान होदोंमोन आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार डेखौ होनो बिथोन होदोंमोन। बै बेलासिनि उनाव डेआ गावनो चेकखौ बिथांजोनि न'आव होदोंमोन। आं माब्लाबाबो सानाखैमोन दि आंखौ बेबादि खोनानाय जागोन। गोसो गुदुं देबीआ गिबि मन्थ्रिनि थाखाय गावनि गोथौ साबायखर आरो बोर फोरमायना बुंदोंमोन। जायगानि सुबुंफोरा बे खामानिखौ सासे दैदेनगिरिनि अननाय दिन्थिनाय आरो सासे नोगोरारिफोरनि खावलायनायखौ थोंजोङै बिबुंसार होनायनि मोनसे सरासनस्रा नङै आरो नंगुबै बिदिन्थि महरै बाख्नायदोंमोन। थामथि खौराङाव दङ एमपि गौरब गगैनि बिबुंथिनि बेरेखायै आसामनि कार्बि आंलंआव आइजोफोरनि दैदेननायाव गेदेर हेंथा सोमावसारदों। गौरब गगैनि बिबुंथिनि बेरेखायै कार्बि आंलंआव रोजा रोजा आइजोफोरा हानजा सुरदों।
कंग्रेस दैदेनगिरि आरो एमपि गौरब गगৈनि हेंथायै मोनसे गिदिर हेंथा हानजा सुरनायाव कार्बि आंलंनि गुबुन गुबुन हारिनि 10,000निबो बांसिन आइजोफोरा लामायाव ज' जादोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला बे हानजा सुरनाया गगৈनि बावैसो बिबुंथिनि फिननायाव इउनाइटेड वुमेन फराम अफ कार्बि आंलंजों खुंजादोंमोन, जायखौ बिसोरो हारिसा बेरेखा आरो जौगाथाय बेरेखा होनना मानिदोंमोन। एन्टी ट्राइबेल गौरब गगৈनि हेंथायै हेंथा हानजा सुरनाय मुंनि हेंथा दिन्थिफुंनाया 5 जुलाइखालि केएएससिनि गाहाय मावफुं सोद्रोमा तुलिराम रंहांनि फिसाज्ला सिंडन लंहांनि लुनाय गावारि न'आव गगৈनि हरखाबै दावबायनायनि थाखाय थुलुंगा होजादोंमोन। बे दावबायनाय समाव गगৈआ न'खौ डिफुनि शीश महल होनना मुंख'दोंमोन। बेखौ दिल्लीनि मोनसे दान्थे-बिदान्थे गोनां बांलाजों रुजुदोंमोन आरो मोनसे सानखराङारि प्लान्ट थावनिनि साखाथियाव थानाय खोन्दोफोरखौबो सेबखांदोंमोन। बिथांनि बिबुंथिफोरखौ जायगानि सुबुंफोरा गुवारै मान गैयै आरो राजखान्थिजों थुलुंगा होजानाय महरै नायदोंमोन। डिफुनि सोरखारि हौवासा गोजौसिन गेजेर फरायसालिनि फोथारनिफ्राय जागायजेननानै सोमावसारगिरिफोरा गौरब गगৈ मुर्दाबाद जौगाखां बेरेखा आरो 6थि बेरेखा फारिलाइ बायदि स्ल'गान होनाय प्लेकार्ड लानानै सोहोराव हानजा सुरदोंमोन। बिथांमोनहा गावसोरनि गोख्रों बेरेखानि नेरसोन महरै गगৈनि मुसुखाबो सावदोंमोन। रेलीआ रोखायै गगৈनि मावथायफोरनि सायाव कार्बि हारिनि गेजेराव बांलांनाय रागाखौ दिन्थिदोंमोन आरो ओनसोलाव बिजेपि दैदेननाय जौगाथायनि थाखाय मददखौ रोखा खालामदोंमोन। ब्रैथि खौरांआव दङ धुबुरीयाव गोख्रोङै होखारनाय हाबाफारि 3,500 बिघा हानिफ्राय 2,000निबो बांसिन नखरफोरखौ जायगा सोलायदों। मोनसे गेदेर होखारनाय हाबाफारियाव धुबुरी जिल्ला खुंथायआ मंगलबाराव धुबुरी सहरनिफ्राय प्राय 55,000 किल'मिटार गोजानाव चारुआ बघरा सन्तोषपुर आरो चिराकुटायाव 3,500 बिघासो सोरखारि हाखौ गनायथि होदोंमोन। बे हाबाफारिया आदानि ग्रुपजों बाहागोदारि महरै आसाम पावार डेभेलपमेन्ट कर्परेसन लिमिटेडनि सिङाव मोनसे थार्मेल पावार प्रजेक्ट गायसननायनि आसाम सोरखारनि सानथांखिनि बाहागो। गोबां थाग्रा दाथायफोरखौ सिफायनो थाखाय बुलडोजारजों लोगोसे गिलिर जुन्थियारिफोरखौ बाहायनाय जादोंमोन, जायनि माखासेया 10 बोसोरनिफ्राय दंमोन। 2,000नि बांसिन नखरफोरा खास हायाव थागासिनो दंमोन आरो जेराव गोबाङानो गोसो जानानै ओनसोलखौ लांदां खालामदोंमोन। गोबां थावनिफोराव हेंथा दिन्थिफुंनाय जादोंमोन। जायगानि सुबुंफोरा लामाफोरखौ होथेदोंमोन आरो पुलिसजों नांलायदोंमोन, जायनि जाहोनाव मोनसे गोख्रों आयेन बाहायग्रा थानो गोनां जादोंमोन। धुबुरीनि एसपि लीना डलेआ जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो थासारिखौ सामलायनो हायो। सोरखारा साफ्रोम खहा जाजानाय नखरनि थाखाय खेबसेनि थाखाय 50,000 रांनि राङारि अनसुंथाइ फोसावदों। हा गैजायै नखरफोरखौ आथानि खाजोना बेंखननि सिङाव बयजार अलगायाव फसंफिननो हागौ। बे समावनो होखारनाय जायगाखौ नायनो नाजानाय उदां एमएलए अखिल गगैखौ चापर पुलिस थानायाव पुलिसआ हमनानै लाखिदोंमोन। मावख'गिरिफोरा दाबि खालामदोंमोन दि बिथांनि सौफैनाया मोनसे ओरैबायदि जायगायाव दावराव-दावसि सोमजिहोदोंमोन जेराव बांसिन थागिरिफोरा गोजोनै खालि खालामनो राजि जादोंमोन। मावख'आरि खोथा होसेयावबो माब्लाबा हेंथा दिन्थिफुंनाया सोलिबाय थादोंमोन। जायगा सोलायनाय नखरफोरा साबसिन खहा सुफुंनाय आरो नांगौ रोखोमनि फिन थांना थाफिननायनि दाबि दैखांदोंमोन। 5थि खौरांआव दङ कक्राझारनि भारत-भुटान सिमायाव एसएसबिआ भुटाननि गं 216 बथल जब्द खालामदों। नाहरानिनि रानीगुली बर्डार आउटपस्टआव थानाय सशस्त्र सीमा बल एसएसबिनि 6थि बेटालियननि रौनियाफोरा भारत-भुटान सिमा खाथियाव सिखावै लाबोनाय भुटानी जौनि मोनसे केब जब्द खालामो। थि इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै एसएसबिनि मावथिफोरा मोनसे गेजेर हायुंआरि सिमा खुन्थिया नं 152नि खाथियाव मोनायाव पेट्रलिं खालामगासिनो दंमोन, जेब्ला बिथांमोनहा भारतारि ओनसोलनिफ्राय 10 मिटार सिङाव गंनै नागारजानाय साइकेलफोरखौ नुदोंमोन। साइकेलफ्रा बस्ताफोरखौ मोजाङै खानानै दोनदोंमोन। नायबिजिरनायाव रौनियाफोरा भुटाननि जौनि 216 बथलफोरखौ गोबां बक्सआव मोजाङै पेक खालामना दोननाय मोनो। जौखौ जब्द खालामनाय जादोंमोन आरो जायगायावनो मोनसे इनभेन्टारि रिपर्ट थियारि खालामनाय जादोंमोन। मानगोनां खान्थिनि उनाव एसएसबिआ जब्द खालामनाय जौ आरो साइकेलफोरखौ आरोबाव नायबिजिरनो आरो आयेनारि राहा लानो थाखाय हाथिसर दादगिरियाव हा कास्टम मावख'नो गथायना होयो। बे अपारेशना सिमा बारनानै सिखाव फालांगि खालामनाय हाबाफारिफोरखौ दबथायनायाव एसएसबिनि सांग्रां बिफावखौ नोजोर होयो। 6थि खौरांआव दङ हिमन्त बिश्व शर्माया मोनबा आयेन आफाद जिल्लाफोराव जौगालु हाबाफारिफोरखौ बिजिरदों। 7 जुलाइखालि आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया कक्राझारनि डिसि मावख'आव मोनबा आयेन आफाद बियाबफोर कक्राझार, बावखुंग्रि, दतमा, गसाइगाव आरो पर्बतझरायाव जौगालु बिथांखिफोरखौ नायबिजिरनो थाखाय रिभिउ मेल दैदेनदोंमोन।
जिल्ला कमिशनार आरो बिटिआरनि गुबुन गाहाय मावख'गिरिफोरा बे मेलाव बाहागो लादोंमोन। सावरायनायनि उनाव चिफ मिनिस्टारआ अरुणोदय 3.0, मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान, गिबि मन्थ्रिनि आत्मनिर्भर असम अभियान आरो एथिकली ड्यूटी पाथनि जाफुंसार मावफुंनायनि थाखाय जिल्लायाव खालामनाय थियारिफोरखौ बिजिरो। रायखांनो गोनांदि कक्राझार जिल्लायाव अरुणोदय हाबाफारियाव सा 60,000 मुलाम्फायारिफोरखौ सोफादेरनाय जादोंमोन। बबेखानि अरुणोदय 3.0 नि सिङाव बे अनजिमाया बांनानै 1,40,000 जानो थांगासिनो। गिबि मन्थ्रि शर्माया जिल्लानि मावख'गिरिफोरखौ सायख'नाय बिखान्थिखौ गोख्रै खालामनो थाखाय गासैबो गोनां खामानि मावनो बिथोन होदोंमोन। CMA मावफुंनायनि नायबिजिरनाय समाव गिबि मन्थ्रि शर्माया मनिटरिं कमिटिनि आर'जलाइ सायख'नायजों लोगोसे बिथांखिनि सिङाव गथायनाय आर'जलाइनि अनजिमाखौ बिजिरदोंमोन। बिथाङा CMA नि सिङाव आर'जलाइ होग्रा आर'ज गाबगिरिफोरनि थाखाय बेंक लिंकेजखौबो बिजिरदोंमोन। गिबि मन्थ्रि CMआ गिबि मन्थ्रिनि आइजो फालांगियारि हाबाफारिखौ नायबिजिरो आरो आरोबाव बुंदोंमोन दि जिल्लायाव 1,50,000 आइजोफोरा मुलाम्फा जागोन। बिथाङा एथिकली ड्यूटी पाथ हाबाफारिखौबो बिजिरदोंमोन आरो बुंदोंमोन दि बे बिथांखिनि सिङाव 7,000 सिम मावफारियाफोरा मुलाम्फा जागोन। गिबि मन्थ्रिया जिल्लायाव रेशन कार्ड राननायखौबो नायबिजिरो आरो मोनबा बियाबफोराव 60,000 गोदान मुलाम्फा मोनग्राफोरनि थाखाय कार्ड फोसावो। बिथाङा सोमोन्दो गोनां मावख'गिरिफोरखौ 15 आगस्ट 2025 मायथाइनि सिगां खुंथायारि बिखान्थिफोरखौ फोजोबनो बिथोन होदोंमोन। स्निथि खौराङाव दङ तामिलनाडुनि कुड्डाल'रआव ट्रेनजों स्कुल बास सौग्रावनायाव 3 फरायसाफोरनि जिउ खहा। तामिलनाडुनि कुड्डाल'र जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाब्रबथायाव मानसि गैयै रेलवे क्रसिंआव गंसे फरायसालि बासआ ट्रेनजों सौग्रावलायनायाव 3 फरायसालिनि गथ'फोरनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो। बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला फरायसालि बासआ गंसे लांदां मानसि गैयै गेटआव ट्रेकखौ बारनो नाजादोंमोन आरो बिल्लुपुराम मायिलादुथुराई एक्सप्रेसजों सौग्रावजादोंमन। गोहोमआ गोब्राबमोन, जायनि जाहोनाव 3 फरायसाफोरा जायगायावनो जिउ गोमादोंमोन आरो बास सालायगिरिजों लोगोसे गोबां सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। हरखाब गोनांथि सिबिथाइफोरा गोख्रैनो जाथाय जायगायाव सौहैयो आरो जोखोम जानायफोरखौ थाबैनो कुड्डाल'र सोरखारि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। जोखोम जानाय सुबुंफोरनि थार अनजिमाया दासिमबो रोखा जायाखै। गिबि रिपर्टफोरा मोनसे गोब्राब रैखाथि गोरोन्थिनि सुबुरुन होयो मानोना रेलवे गेटखौ मिन्थिनाय बायदिब्ला लांदां दोननाय जादोंमोन, जायजों बासआ सौग्रावनायनि माखासे सम सिगां ट्रेकआव हाबनो हादोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला भारतारि रेलवेआ थैनायनि नखरनो 5 लाख रां आरो साफ्रोम जोखोम जानाय सुबुंनो 50,000 रां अनसुंथाइ होनो फोसावदों। बे गोसोखौ दुखु होग्रा जाथाया रायजो नाङैनो रेलवे क्रसिंफोराव साबसिन रैखाथिनि थाखाय गुवारै जिंगा सिखांहोदों आरो खावलायदों। 8थि खौराङाव दङ कारवाजानाव आखाइ इसान सि-जोम बिफाननि फालांगियारि मेल आरो सांग्रांथि मेल। BTCनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि हाबाफारियाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमानि खाथिनि कारवाजानाव मंगलबाराव थुलुंगागिरिफोरनि मोनसे मेल आरो सांग्रांथि मेल खुंनाय जायो। बे जथुमाव GI आरो आखाइ इसान आयेनफोरखौ दिन्थिनाय जादोंमोन। बे मेलाव BTCनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लायो। बिथाङा नेमखान्थि बायदियै आलारि बाथि सावनानै मेलखौ बेखेवदोंमोन। मावफुं सोद्रोमाया बुंदोंमोन दि बड'लेण्ड हेन्डलुम मिशनआ सिगांनिफ्रायनो बड'लेण्डनि सि दाग्राफोरनि समाजारि रांखान्थियारि बिथिंफोराव गोसो होखाबाय। दिनै जों फालांगियारिफोर आरो फालांगियारिफोरजों बिसोरनि दावगानायनि खौरां लानो थाखाय सावराय मेल खुंदोंमोन आरो GI बागै माखासे सांग्रांथि लाबोनाय जादोंमोन। बिथाङा बुङो दि प्रमद बर'नि दैदेननायाव गासैबो बिथिङावनो जौगानाय फैदों आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव UPPL दोलोआ देरहागोन आरो प्रमद बर'नि दैदेननायाव सोरखार जागोन। बे मेलाव बाक्सा जिल्लानि लोगो कमिशनार मैत्रेयी सन्दिकै, BTCनि हेन्डलुम टेक्सटाइल बिफाननि CHD हिरण्य देवीजों लोगोसे माखासे गुबुनफोरा बाहागो लादोंमोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।